खुलुमबाय आंनि मदाराम अफिसियेल नायगिरिफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोबाय आरो नोंथांमोना मिथिखागौदि बे साननैसोआव टप 15 बड'लेण्ड गट टेलेन्टनि थाखाय भटिं सोलिबाय दङ आरो नोंथां बे भट होनाय तारिखआ एबा बे भट होनाय अक्ट'आ जोबथाया जागोन जुलाइ 29 बेखायनो नोंथांमोन जुलाइ 29सिम भट होनो हायो आरो साखाथियाव थानाय सोरबाफोर भट होआखैबा एबा बिथांखौ भट होआखैबा नोंथांमोना होनो हागोन मोनसे मबाइलजों खनसेल' भट होनो हागोन एबा मोनसे सिमजों खनसेल' भट होनो हागोन नोंथांमोना आं बेखौ फोरमायबाय बेखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौनो फोरमायनो सानो जे जोंहा धेमाजिनि सिमोनसाफुरि सानजारि नोगोरनि सासे बिनानाव कल्पना औवारी बिथाङाबो टप 15 बड'लेण्ड गट टेलेन्टआव देरहासार जानो थाखाय भटनि गोनांथि जादों बेखायनो नोंथांमोना बिथांखौ भट होयो आरो सापर्ट खालामनानै देरहासार खालामो आरो नोंथांमोना भटखौ बोरै होयो नोंथांमोननो आङो सिगाङाव देखायबाय दङ नोंथांमोना बेबादिनो भटखौ होनो हागोन आरो नोंथांमोना भटखौ बोरै होयो बेखौ नायबावनोबा लास्ट भिडिअ जोबजासिम नायलांबानो जाबाय मोजाङै आं नोंथांमोननो जोबथा भिडिअआवबो आं देखायगोन आंनि मदाराम अफिसियेल नायगिरिफोरनिसिम फिन खनसे आरो बरायबावनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों नोंथांमोना गुगोलाव सार्च खालाम बड'लेण्ड गट टेलेन्ट आरो बेफोरबायसा नुजागोन आरो नैबे साथारनि बड'लेण्ड गट टेलेन्ट बिलिंआव क्लिक खालामबानो जाबाय नैयाव आरो बिदिनो भट फर नेक्स्ट टप 15 बेयाव क्लिक खालामबानो जाबाय अब्ला बिदि नुजागोन आरो लोगोसे स्क्रल खालामबानो जाबाय बोखोनानै नैबे जाय कल्पना औवारी बे डान्स ब्रेकेटाव नाय दं नैबेनो बे कल्पना औवारीयाव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि क्लिक खालाम आरो स्क्रल खालामनानै बोखोबानो जाबाय बोखोनानै नैबे भट ब्लु कालाराव बेयाव क्लिक खालामबानो अब्लानो साक्सेस जागोन गोजोन्थों